लोगोफोर, दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। भिडिअआनो जाहैबाय दाखालिसो नै 12 थारिखआव माने मोनसे जाब्रबथाय जादों आरो जोंनि बर' समाजाव, बर' हारियाव माने जाफ्लेबाय थानाय घटनाफोर, सोरबा खारनाय, सोरबा सोरनिबा हिनजाव खारनाय आरो सोरबा मोजां मोननायजों बिदिनो थैनाय, सोरबा फासि नांनाय, सोरबा मुलि लोंनाय, दा बेफोरनि बारै आं फंनैसो बुंनो सानदों आरो। मानो होनोबा मोजाङा मोनबाय आरो न'फ्राव होथाराबाबो बेफोर बिमा बिफाफ्रा माबा मोनसे दायथ'फोर लानो हागौ। दा बिनि बारैनो आं बुंनो सानदों। थैनांगौनि जेबो आब्रुथि गैयामोन, दा गावसिनि गोरोन्थि जालांबाय बियो जानाया अबसे सानो। आरो गासैबो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्ला, दानि जाखांफुनाय लाइमोनफोर नोंथांमोनाबो दा बेफोरबायदिखौ माने साननानै बुजिनानै दा खामानिफोरखौ बेफोरबायदि दामाव मोजां मोनोबा बैसो जानायजों लोगोसे नोंसोरनि जुलिफ्राबो अबस्सय जागोन, आं बेखौनो बुंनो सानो। दा नबिन ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंहरनो सानो। दा नोंथांमोनाबो तामिलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। दा भिडिअआ आं बेखिनिखौनो लाबोनो सानदोंमोन। दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि नायदोंब्ला अबस्सय कमेन्टफोर हर, कमेन्ट बक्सआव थांनानै। आरो दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो, गोसो थोनाय मोजां मोननायखौ माने नोंसोर बुजिथारदोंब्ला बेफोरबायदि जानो नाङा। मानो होनोबा बिमा बिफानि साननाय हनाय मिजिंफोरखौ फेलें खालामनाय जायो। मानो होनोबा बिमा बिफाया फिसाखौ जन्म हिसाबै होबाय हिसाबै बिसिनाव मोनसे आफसुस बा मिजिं थायो, आं आंनि फिसाखौ ओरैबायदि मोजां खामानियाव थांनाय नुयोब्ला माने मोजां मोनो। दा बेफोरबायदि खालामोब्ला माने बिमा बिफाया बिराद सुखु खहायो, माने गोसोआव दुखु मोनो आरो। दा आं बेखौनो बुंनानै माने दानि घटनायाथ' दासो जानाय नङा, माने दा जादोंब्लाबो सिगाङावबो जाफ्लेबाय थानाय खारनाय आरो सोरबा हिनजावा सोरजोंबा दोनखारलांनाय, सोरबा हौवाया सोरबा हिनजावखौ दोनखारलांनाय, बेफोरबायदि माने जाफ्लेबाय थादों आरो। दा आं बेखौनो बुंनो सानो, नैबे दा क'क्राझार जिल्ला आरो बिसमुरि पस्ट अफिसनि सिङाव थानाय बद्रानपुर गामिनि दा सेंग्रा सिख्ला थैनाया। दा आं आंनि बुंनाया बेनो, जाहाथे बिथांमोननि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव मोजाङै मोजां थाहैनो मोनथों। आरो दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो आङो बुङो, खावलायो, जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि दामाव आरो बिमा बिफानि गोसोआव दुखु दाहा दावदाब दागाव।